नोंथांनि ब्लगनि आन्दाराव थामहिनबा PCDSनि आन्दाराव बोसोराव बेसेबां खामानि फैयो नोंथाङा मिथिगौ ना? बोसोराव साबेसे मानसिनो IOI लेट्रिन दैखर केनेलनि खामानि लामानि खामानि फैयो नोंथाङा मिथिगौ ना? नोंथाङा माब्लाबा सोरबा चेयारमेनजों सोरबा अफिसारजों रायलायफेरदों ना? नोंथांमोना खोनायो आंनि नामाव IOI न' फैदोंमोन आमुखानो मेम्बारा फाननानै जाबाय आमुखनि लेट्रिना आंनिसोमोन चेयारमेना फाननानै जाबाय। बेफोर हाबाया मानो जानो मोनो आरो बेफोर खामानिया बांसिन गामि ओनसोलावसो जायो मानोना नोंथांमोना बेनि बागै जेबोखौनो मिथिया। बिदिब्ला नोंथाङाबो दिनैनिफ्राय मिथिनानै लादो जे बेखौ मिथिनो थाखाय मा खालामनांगोन। बेखौनो बुङो मास्टार रल। जुदि नोंथाङा दिनैनिफ्राय बे मास्टार रलखौ नायनो सोलोंना लाबाय मेम्बारनिफ्राय अफिसारसिम नोंखौ बयबो गिगोन। औ आं खोथा होदों बयबो गिगोन। नोंथांनि गरसेबो थाखा रावबो मेम्बार अफिसारा जाखोमानो हानाय नङा। नोंथांखौ रावबो बुंनो हानाय नङा जे बे न'आ नोंथांनि नामाव फैयाखै बे खामानिया नोंथांनि थाखाय नङा बायदिसिना। दिनै गामि गफाज्रावबो एन्ड्रइड मबाइल सालायनो रोङो। नोंथाङा जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया गावनि मबाइलावनो न'आव जनानैनो नायदो। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे नायलांदो माबोरैथो नायो बे मास्टार रलखौ। थ'द' भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथिनि बेल एबा घन्टा बाटनखौबो गोसोम खालामदो। बिदिब्ला आंनिखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलाव नोंथांखौ फिन बरायबाय। बिदिब्ला मबाइल स्क्रिनाव नोंथाङा जायखिजाया नोंथांनि मबाइलनि मोनसे सार्च इन्जिन खुलिनानै लादो। आं बेवहाय गावनि मबाइलाव क्रम ब्राउजार खुलिना लाबाय। क्रम ब्राउजाराव नोंथाङा टाइप खालामनानै होदो एनरेगा होननानै नोंथाङा सार्च खालामनानै होदो। बेनिफ्राय बेखौ सार्च खालामदो। सार्च खालामनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन गाहायथिं फैनानै बेवहाय महात्मा गान्धी नेशनेल रुरेल नुनो मोनदों nrega.nic.in। नोंथाङा बेवहाय जेबो क्लिक खालामनांगौ गैया। नोंथाङा एसे गाहायाव फैदो स्टेटनि गाहायाव दङ ग्राम पन्सायत नोंथाङा बेहाय ग्राम पन्सायतआव क्लिक खालामनानै होदो। ग्राम पन्सायतआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन नैबेबायदि मोनसे वेबसाइट गेवनानै फैगोन। बेवहाय दा महात्मा गान्धी नेशनेल रुरेल इमप्लयमेन्ट ग्यारान्टेड एक्ट 2005 मिनिस्ट्रि अफ रुरेल इमप्लयमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया। बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन नैबेवहाय जितु एनरेगानि वेबसाइट बे सरकारि वेबसाइट बे वेबसाइटआ गेवनानै फैबाय। नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन। बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव फैदो एसे गाहायाव फैनो बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन गाहायाव फैबाथाय गाहायाव मोनसे बक्स दङ नैबेवहाय हाइलाइट खालामनानै होदों। नैबेवहाय ग्राम पन्सायत दङ। ग्राम पन्सायतनि बेवहाय मोनब्रै अपसन दङ। मोनब्रै अपसनाव नायदो नोंथाङा नैबेवहाय डाटा एन्ट्रि दङ। डाटा एन्ट्रि जेनेरेल रिपर्ट दङ। जेनेरेल रिपर्टआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेवहाय मोनसे नायदो नोंथाङा नैबेवहाय भारतनि गासै रायजोफ्रानो बेवहाय दङ। नोंथाङा जोङो आसामनि हिसाबै आसामखौ क्लिक खालामनानै होदो। आसामाव क्लिक खालामनानै होनायनि उनाव मोनसे पेज गेवनानै फैगोन। बेबायदि पेज गेवनानै फैयो। नोंथाङा बेवहाय दाना फिलआप खालामदो फाइनान्सियेल इयार बबे बोसोरनि मास्टार रल नोंथाङा नायनो नागिरदों बेखौ दानिया सेलेक्ट खालामदो। आं बेवहाय नायनो नागिरदों 2020-2021 नि मास्टार रल। बेनिफ्राय नोंथाङा डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो। नोंथाङा गावनि बेवहाय आसामनि बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ नोंथाङा नायदो। बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव होदो ब्लक नोंथांनि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बबे ब्लकखौ नायनो नागिरदों नोंथाङा ब्लकखौ सेलेक्ट खालामनानै होदो। बेनिफ्राय ब्लकनि आन्दाराव नोंथाङा सेलेक्ट पन्सायत गाव पन्सायत नोंथांनि गाव पन्सायतखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै होदो। बेनिफ्राय नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन नैबे प्रसिड दंना प्रसिडआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। प्रसिडआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव मोनसे पेज गेवनानै फैबावगोन। बेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन। नोंथाङा नायदो बेवहाय आसाम डिस्ट्रिक्ट ब्लकनि आन्दाराव फैयो। नोंथाङा बेवहाय गाहायथिं फैबाय थायोबा नुनो मोनगोन R1 जब कार्ड रेजिस्ट्रेसन बिदिनो R2 डिमान्ड एलोकेसन मास्टार रल। बेवहाय नोंथांमोना मोनबासो बक्स नुनो मोनगोन। बेवहाय नोंथाङा जितु R2 बक्स दङना R2 डिमान्ड एलोकेसन मास्टार रलनि नोंथाङा नायदो। नोंथाङा नैबे R2 नि गाहायाव 9 नाम्बाराव दङ 8 नाम्बाराव मास्टार रल। नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होदो।
दानि बेवहाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन नैबेवहाय फाइनान्सियेल इयार 2020-2021 नोंथाङा बेखौ सोलायनोबो हायो सेलेक्ट खालामनानै लानो हागोन बेवहाय नोंथाङा नैबेवहाय नुनो मोनगोन नोंथाङा नुनो मोनगोन सार्च किवर्ड नोंथाङा बेवहाय मा नायनो बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लानो हागोन दानिया नैबेयाव गाहायाव दङ नैबे सेलेक्ट अपसन दङ सेलेक्टआव नोंथाङा दानिया नायदो नैबेयावहाय गासै बोसोराव माने जेसेबां खामानि फैयोना बेयो माने मोनसे भिजिटेसननि आन्दाराव मोनसे ब्लकनि आन्दाराव जेसेबांखिनि खामानि फैयो सोरनि आइ वाइ न' फैदों सोरनि जब कार्डनि खामानि फैदों सोरनि मा फैदों सोरनि लेट्रिन फैदों बेवहाय गासैखौबो नोंथाङा नुजोबनो मोनगोन बेनिनो नोंथाङा नोंथांनि नामाव नोंथांनि आइडिजों लोगोसे नोंथांनि गासै डिटेल्सआ बेयाव फैजोबगोन दानिया नोंथाङा बेवहाय मा नायनो गोसो नोंथाङा बेवहाय बे जाबाय मास्टार रल बेवहाय नोंथाङा मा नायनो नागिरदों बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामना होदो हमना ला साप'ज आं नैबे मोनसे बुस्थुखौ सेलेक्ट खालामनानै होबाय सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा नुगोन नैबे प्लिज वेट ओंखारदों प्लिज वेट दसे नेनो होदों नोंथाङा दानिया बेवहाय नैबे साइडआव नायदो बिदि साइडआवहाय थुनानै होदो नैबे साइडआव बेनिफ्राय थुनानै बेवहाय नै खामानि सोलिदोंमोन खै तारिखआव खामानि सोलिदोंमोन 15 मेआव खामानि सोलिदोंमोन 15 मे 2020 आव खामानि सोलिदोंमोन 16 मेसिम अर्थात साननै खामानि सोलिदोंमोन नोंथाङा बेखौ क्लिक खालामनानै होदो क्लिक खालामनानै होनायनि उनाव प्लिज वेट नेनो होदों दसे नोंथाङा दसे नेदो दसे सम नेनायनि उनाव नोंथाङा नायदो नैबेवहाय नैबिदि पेज खेवनानै फैबाय दानिया बेवहाय खामानिखौ सोर मावदोंमोन साबेसे मावदोंमोन माला मावदोंमोन बेयाव फुरा डिटेल्स ओंखारजोबगोन बेवहाय नायदो नोंथाङा जाय जब कार्ड हल्डारनि गासै 9 मानसिफोरा 9 जन मानसिफोरा बेयाव खामानि मोनदों बेनिफ्राय बेवहाय कास्ट दङ बबे गामिनि दङ बबे गामिनि मानसिफोरा खामानि मावदोंमोन बेवहाय सोर प्रेजेन्ट दंमोन आरो सोर एबसेन्ट दंमोन बेवहाय नोंथाङा नायजोबनो हागोन सानबेसे खामानि जादोंमोन बेयाव 2 सोर 0 बेनिफ्राय बेसेबां बेथन करि होदों 213 टाका करि 213 करि होदों साननैनि 426 टाका 492 रां नोंथाङा बेवहाय बबे बेंकआव हाबदों हाबाखै नायनानै इउनाइटेड बेंक स्टेट बेंकबो दङ बिदिनो रटारिलि बेवहाय गासैबो हाबजोबनाय दङ आइएफएससि कड दङ वेस्ट लिस्ट दङ खामानि बेसेबां सोलिदोंमोन खैदिन सोलिदोंमोन बिसोर गासैबो बेवहाय डिटेल्स होजोबखानाय दङ लोगोसे नैबेयाव नामजों लोगोसे बेयाव जब कार्ड आइडि दानिया बे फैसा एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै आं बेखौबो नोंथांमोननो देखायनानै होनि हमना ला नैबे नोंथांनि जायखिजाया नामनि मुंनि जब कार्ड आइडि नाम्बार दंना बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै हो आं जायखिजाया बेयाव क्लिक खालामनानै होबाय क्लिक खालामना होखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय मोनसे पेज गेवनानै फैगोन नायबावनो नोंथाङा नैबेबायदि बे जब कार्डआ सोरनि नामाव दङ जायनि नामाव दङ बे मानसिया फैसाखौ मोनदोंना मोनाखै नैबेबायदि गेवनानै फैगोन नोंथाङा बेवहाय गासैबो डिटेल्स खै तारिखनिफ्राय खै तारिखसिम नायजोबदो दानिया नायबाव नायदो नोंथाङा नै 15 तारिखआव बे फैसाया खामानि जादोंमोन साननैनि मा खामानिमोन बे केनेल रिपेयारिं फ्रम आकाश आलिनिफ्राय बिदिबा नैबाव नायदो नोंथाङा बेसेबां हाबदों 426 सानसेयावहा बेसेबांमोन 213 टाका करि साननैनि 426 टाका बेवहाय फैसा हाबदों नै नायना ला दा नोंथांमोना नुनो मोनबाय बिथिंनि साबेसे मानसिनि खामानि दङ बेयो गासिखौबो नोंथाङा नायजोबनो हागोन बेवहायनो नै जाबाय जायखिजाया नोंथाङा आइवाइ न'आनो हक बा जब कार्डनि खामानियानो हक बा जायखिजाया लेट्रिननि खामानियानो हक नोंथाङा बेवहाय जेखौ नायनो बेवहाय गासैबो बोसोरसेयाव जेसेबांखिनि खामानि सोलियोना हमना ला दा 2020 नि जानुवारि 1 तारिखनिफ्राय दिनै मे मासनि 27 सिम मोनसे भिजिटेसननि आन्दाराव मोनसे ब्लकनि आन्दाराव जेसेबांखिनि खामानि फैगोन ना बेयाव फुरा डिटेल्स दंजोबो बियो बेवहाय नोंथाङा नायनो हागोन बबेबा खामानिया हमनानै ला बबेबा खामानिया बेवहाय जानानै थांखांबाय हमना ला बबेबा खामानिया फेब्रुवारिफोराव जानानै थांखांबाय बबेबा खामानिया जानुवारियाव जानानै थांखांबाय नोंथाङा बे प्लेस वाइड देखायदों प्लेस वाइड देखायोबा नोंथाङा दसे सम नायदो बे खामानिया दंना गैया नोंथाङा बोरै मिथिगोन दानिया नैबे साइडआव नायदो नैबे राइट साइडआव फैदो नोंथाङा बेवहाय गोजा लिरना नुगोन नो मास्टार रल इज फिल्ड फर द फाइनान्सियेल इयार 2020-2021 बे बोसोराव बे खामानिया जायाखिसै माने बेबायदि नोंथाङा आरो सोलाय नायनो हागोन बिदिनो बायदिसिना नायनो हागोन नोंथांमोना बेवहाय कनस्ट्राक्सन अफ आइअआइ हाउस बिदिनो आइअआइ हाउसनि कनस्ट्राक्सन बेनिफ्राय गाहायाव फैबोला बायदिसिना नुगोन PMAY जि माने प्रधान मन्त्रि आवास योजनानि ग्रामिनाव सोलिनाय न' बेफोरो इन्डिभिजुवेलि बेफोर जादोंना जायाखै बेफोरखौ नोंथाङा नायनो हागोन बिदिनो माने नोंथाङा बिदि गाहायाव फरायलांनो थाङोबा बेसेबां दङ एसेबांनो नुजोबनो हागोन स' आं आसा खालामो नोंथांमोना बेखौ बुजिनो हाबाय जानांगौ आरो
मोनसे न'नि आइवाइ न'नि मोनसे देखायनो नागिरदों बेयाव नायदों नोंथाङा नैबेवहा 12 मेनिफ्राय 22 मेसिम खामानि जादोंमोन मोनसे आइवाइ न'नि आं देखायनो नागिरदों नोंथाङा नायदो नैबे सोरनि आइवाइ न'मोन बे आइवाइ न'आ बेवहाय कमप्लिटलि जाफुंबाय दा नैबेनि गाहायाव क्लिक खालामनानै होदो क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेवहाय गासै डिटेल्स नायजोबलांदो गासै डिटेल्स नायनायनि उनाव नुनो मोनगोन नोंथाङा नैबेवहाय कमप्लिटलि सोरनिबा आइवाइ न' मोननायनि बेवहाय जब कार्डनि खामानिया सोलिनानै जाखांबाय थ' भिडिअ'आ बेनोसै नोंथांमोननि थाखाय बेसेबां खस्थ' खालामना भिडिअ'खौ बानायनाय जादों नोंथांना सिगां मोनसे लाइकथ' खालामजायो जुदि माबाफोर गोनो गोथो दङब्ला कमेन्ट बक्सआव सोंनोबो दा बावगारदो